everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for days and morning ni. Kami se janan lano nagideng arena. Ampai simi budong puya fungono dini hai. Kayaknya anga daudui eudeng dese na simi flat hot deh. Ese half fry. Korni dali dongo dung kalambai. Ampai baziman bufegasin dong na ada. Goreshoni baziman bufegasin dong ne. Disana beda angkam gusong nanggen nang kan jeng ese jana lagren. Sizabain empai bedo dong horni ese ampai ne desa. Sizana lani morning breakfast. Nih. Breakfast. Oh, beखौ नोंसो बानायदों. सिमी जाल्ला मेला होख्लेखायो जोंना ना. जानानै थांनानैल' थानांगौ. नाखौ फिसिनोसै. दै. फै. आदा फैबाय ना मोनफैलायबाय जोंहा नै थैनायबो दं नामा? थैयाबा हांगौमोनहाय. हा? थैबाय नामा? थैनाय नङा दे थांगोन इयो. थैदोंबा दा बाथोन खालामना होनांसिगोन जोङो. थैयाखैबा हांगौमोनहाय थांबा हांगौ. ना गोरै खावै. थैयाखै दे थांगोन इसोरो लासैनो. इजों खोबा सान्द्रि इदि खोबालै थैगोनसो देखुन बे हां मोना आगारा गोदाव सोर खालामो ओइ नाया खावसे थैजोबबाय मा खालामबावनांगौ बेखौलाय आइसिमि मारै सायबावनांगौ बेखौलाय ना सायनो होनबाथाय आंना खर' सानाय मोनो हा खालामसै दा एवनानै आलासिफोरनो संसै सायनानै ना मोनामनाय नङा बेनि खर' फिथाबो बानायनोसै दिनै सिमि दा मिथिबाय आरामनो बेखौ मिथिखौ जिरनो होनानै बानायनोसै नै साहा फुदुंबाय गाइखेर साहा आदा बाजिनो गावसोरनो मेथाइ लाबोफादों बेखौ होनोसै बिस्कुट दंबावो ओमफ्राय होबायहाय लोगोफोर खोस्लिजों एरनाय आङो हाइजें मोनसे देना होबाय जा हायनोसै मा जाखो नालेंखर लालु नारेंखल लारु खालामनोसैलाय जोङो सिमेखौ आं उननोसै दे बेखौ सुना लायनोसै आङो सुना लानानै ग्राइन्डारावनो गुरा खालामसै लोगोफोर उननो माबा हाला आरो ओंखायनो दा खेबसेनो ग्राइन्डारावनो होयो बेखौ लुथु बिमानिफ्राय सोलोंबाय आरो लोगोफोर बियो गुसुंथार माबाया ओंखायनो इयावसो होनांसिगोन दा उफाय गैया नै सिमि गोलैबायसो माथो इयो मोननैल' मोनथाम माबा थानायासो मोजां जायो माबे मोजां जागोन फिसा मोनसेयाव नाङा र' आं खालामनाय duknya hasilnya लोगोफोर नै जेन्टेन ग्राइन्डाराव गुरा खालामनानै लाबाय बानायसामसैलाय जानो थाखाय दायो खालामनोसै लोगोफोर नालेंखरखौ ओमफ्राय नै ना गोरिफ्राबो जि मोजां ओमफ्राय दा एवना होनोसै बाजि मोननो अ मिथुनि एवनोसै ओमफ्राय बाजि मोननो अमा बेदर लायदों मिथुआ नालेंखर लादु बानायनोसै दायो सिमिजों आंजों दं आरो न'आव ओमफ्राय मिथुआ अमा बेदर लायनो थांदों ओमफ्राय बाजि मोना एसे ओंखारलांदों बेलेग खामानियावहाय मानोना बेलेग खामानियावसो फैखादोंमोन नालाय बिसोरो दा नालेंखर फिथा बानायनो ओमफ्राय नालेंखर फिथाया साराया माने ओंख्रि संबाय थानाय ना बेयावनो एवगोन ना मेबि गुफुर जानाय नङा बायदि मोनदों आं नायनोसै थेवबो नालेंखरानो लोगोफोरनि गथा दंजोबो ग्राइन्डाराव गुरा खालामनाया नाया कक'नाट एबा नारिखल बेखौ एवगासिनो दङ जाहांबायनो आरोना लादु बानायजासिगोन खोमाहाय आखाइ साजोबबायहाय जासिगोन नि बे नांथाजोब्बाय आरोना थाव होदोंमोन नामा नङालाय मानो थाव होनो नैया मालाय आं दावहाय जिरना गालांनाय कक'नाट नारिखला लादु बानायगासिनो दं ने लादुआ फिसा आरो टिग्लु देन दा खामानि मावसै आक' मानसिया दिनटु कन्टिनिउ खामानिया माने मानसि गैया न'आव सानै ना साथाम जोङो साब्रै लुथुजों खिन्थु अब्लाबो खामानिया ओरैबायदि थोरसि लथायानो गामलासो ओंखारखायो साबायखर बावबाय नोंथांनिसिम ओरैबायदि खामानि मावो
गोलोमफ्रुबजोबनाय ओमफ्राय प्लास हेल्प खालामनाय सासे दंबावो जों नायनो आदानि फिसाजो सिमि आरो लाइजों जाहोगोन बिखौ बानायनानै आं बानाया बे सासेसो बानायगोन डेन्जार रोंगौ नालाय गिदिर फिसा आरोना जों नालेंखर लादोआ डेन्जार साइज का जोंना नालेंखर लारुआ मोनसे स्लिम नङा आरोखि ना लोगोफोर माने गोरा जाजोब्बाय हाखु दाखु खालामनो हाला माने जोङो सिमिजों आंजों जा मिनिजासिगोन जों जायोहाय ना जानांगौल'सो मोनजानांगौल'सो ना बेखौ हाखुवा बाहेरायाव लाबायना जों गुसु रुदबबा गोथावसिन जायोनो माथो ओइ बेसेबां लाबोखो नोंलाय माथो एसेल'थार 200 आधा केजिनि बारा जों साथामल'खासो ने नै अमा रुगासिनो दङ फार्स्ट टाइम ओमफ्राय नै नाखौबो हालदै लागायगासिनो दङ रुग्रोनासो माबा खालामगोन आरो एवगोन आरो नाखौ आं फ्राय खालामखानोसै दे बेसेबां लाखो बे लाया मुथा 10 रुपिस नंगौ यस हाब खैराबारियाव 10 थाखानि मुला मोनदों ना मुला नङा लायसो मानो खम नामा मोनादि 10 थाखानि बुस्थु दा एभेलेबल जाबायना एसे खमायलांसै आरो मोजां सुनांगोन फिश फ्राई बाकी है फिश फ्राई पोर्क वॉश करना है बहुत सारा काम है ये कितना काम करो एकदम फ्राई एवखांसै ने नागोरै आंबो जागोन मासेबाबो नागोरै मोननो नागिरा ना दानिया सफाजों साहा खावैखौ मोनजागोन जागोन आं मासे बिराद दामि ना बेफोर मिथिबाय मार्केटाव बेखौ बायनो थाङोबा बिराद दामि ना आरो बेफोरो नङादालाय मोननो थाङा दाना बे सुबावनोसै आं खनसे रुदबबाय साराय सुनांगौ ओमफ्राय लोगोसे लादु ओइ बेयावबो गेलेनाङा लादु माबा गेलेगोन नै लादुआ जाबाय ओइ नारिखल कक'नाट लादु हा गोथाव बा जाबानो नाया जाबाय नै दाहायबो जानो हागोन र' एवना लानो लोगोफोर अमायाव मेवा गोखै एसे होनांगौनो जागोननोबा जोंनाबो लाइबो सुखाबाय मोदोमनायनि आन्था होना होनोसै जिरा होबाय एसे बांद्राय एवफ्रामबा गलिजोबगोन बांद्राय एवला अमाखौ लोगोफोर मेवा होनोसै आं
बाजै जाबाय सामब्रामा Salur omaya udah nih makalah meseng banggal baluh geran eonani hubba dini samram foodnya. Ada fry kalambon sih, dali songdo mau bodoh sih. Hashe. Naren kurpstian nih. Gura-gura terbaik nih apa tuh? Senaden sih. Lutu begiya, lutu pi bazan sih. Mayabar adeng mayabar ayake. Fisaku nanggu baनायदोंमोन फार्स्टआव ओमफ्राय उनाव हाख'लाना गोरा जालांबाय गेसाव होनानै बानायाखिसैना गुदुंद्रायाव हायाना मोनसेबो स्लिम जायाखै नालेंखराबो थैखागोन मिनिथावनाखा जेबो नङा दे स्लिम रायाबाबो मोनजानांगौल'सो होननाय जानोसै एसे बुरजा ओंखारखाबायना नालेंखराबो बयामसे ओंखारखादोहाय मा जाखोमोन ओइलाय कुकाराव बहायखाबाय बे अमाया मोनबानो लाया होहरजासिगोन नै आदाया मेवा गोखै जाखायो दा होदलानाया दाखालि बे गुवाहाटिनि होलांनाय बेयो गोथावथार माबाया Palua. Ya. Kekeren na, bisa sendun ke? Bisa sana ni. Ay. Kekeren na herang. Lepas Romeo beza apa ini? Ye, mazang oma mewah lai. Nih. Madam kerang. Dah dali boil. Sabai. Cabai. Seng gezasu. Sagra dia. Ih, kasih tu je bukan nama kema. Sini oma sana ni aman nungla. Kalik. Belum kenden dah kau bisa lihat sesungguh dengar ni, bahasa. Belum sesungguh dengar ni. अमाजों लाइ बिलाइजों जाबाय हादैनि ओमफ्राय लोगोसे फान्थाव फ्राय ओमफ्राय बानायदों मा होनोमोन ना फ्राय बाजिमोन जाखांबाय जों लास्ट जानोसै ओमफ्राय गल्पना बिमे नायनाय ओमफ्राय आलासि सासे फैबावदों दासो जाखांनानैसो जाफुनानैसै ना ओंखाम उखैबाय माने मेवा अमा अमा जायोना ना गोरे खावैना लोगोफोर बेलासि जाबाय दासो बाजिमोना थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंहा लामायाव नै मालाय जि खामानि मावगासिनो दं बिसोर आनैमोनहा ओरैबादि बेसर बागान थिं बेयाव बेरा खागासिनो दं आनैमोननि बिदि मिन्थिबा आं दहायनो भिडिअ लाफैगौमोन सिखौ होनलायलायदों आरो ओइ नै बाजै थांनो ओंखारबाय बेसरा स्कुटिया नै आनैमोननि बेसरा एसे देरबावबाथाय जानो हासिगोन ना आदा एसे दै सारना होबा अखा खनसे मोनबाथ' जि मोजां जाखासिगोन नै बेसर बागान लोगोफोर दायो बाजिमोनबो थांसिगोन ओमफ्राय बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोननोसै ना मेथा